हाबाफारियाथ' गाहामानो जादों आरो बड'लेण्ड आलादा हादोर हास्थायनानै सोमावसारनायनि बे मोनसे हाबाफारि होननानै जों बुंनो हायो। दिनै जेसेबां दाब दाब जिल्लानिफ्राय आलादा हादोर बड'लेण्ड हास्थायग्रा बर' फिसाफोर फैदों, बिथांमोनखौ दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबोजों बिगिलि साबायखर हरबाय आरो जोंनि आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि सुबुं सोमावसारनाया देग्लाय बोसोरनि थांनाय आगष्ट दाननि 8 थारिखनिफ्राय दिल्ली महानोगोरियाव थानाय जन्थर मन्थराव मेगा डेमनस्ट्रेसन होनायनि गेजेरजों भारतनि आथिखालनि prime minister, union home minister आरो प्रेसिडेन्टमोननो मेम'रेन्डाम होबोखांनायनिफ्रायनो आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि मास मुभमेन्टआ जागायबाय आरो बे सोमावसारनायखौ जेसेदिनहालागै भारत गभर्नमेन्टआ आलादा रायजोखौ सोरजिनानै होनाय नङा, फ्रेस पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनाय नङा, बै समसिमहालागै जोंनि सोमावसारनाया इनडेफिनेटलि थांबाय थागोन, सम आरो सिटुवेसनखौ नायै नायै। आरो आलादा बड'लेण्ड हादोरखौ मोननांगौआ मोनगोनाबो डेफिनेटखा। उदांस्रि भारत उदांस्रि मोननायनि उनाव गोबांसिन अनजिमानि इण्डियान प्रभिन्सेसफोरखौ हादोरफोरखौ सोरजिनाय जादों। बे हिसाबै आसामनि थागिबि the real sons and daughters of the soil of Assam बर' फिसाफ्राबो बे बड'लेण्ड हादोरखौ जेरैखिजाया मोनखागोन आरो बे हादोरखौ दाफुंनो थाखाय मोनफ्रोमबो बर' आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ दुलाराय बर' बिदा फंबायफोरखौ आं खावलायो, थैस' थांस' बे सोमावसारनायाव बयबो बारसोमनांगौ आरो जेसेबां आफादफोर दं बे बर'नि आफादफोरखौ लानानै दा बावैनो अक्ट'बर नङाब्ला नभेम्बर बा डिसेम्बर दाननि गेजेराव मोनसे कमन प्लेटफर्म दानानै बे सोमावसारनायखौ दैदेनलांनो जों जानजि खाफ्रागोन आरो बेनि थाखायनो भारत गभर्नमेन्टनि खाथियाव जोंनि खुथार खुथार आर'ज गाबनाय एबा आपिला बेनो जे थामथि बड' गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनो 2003आव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारि बाजपेयी बिथाङा बर'फोरखौ अन्नानै गावनि पलिटिकेल ब्लेसिं महरै भारत संबिजितनि सिक्स सेडुलनि सिङाव जे बिटिडि आरो बिटिसि एरेन्जमेन्ट होनाय जादोंमोन, बे एरेन्जमेन्टखौ दिनै नै भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होखानाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट आरो बेखौ बेंग्रा self rule administrative apparatus Bodoland territorial काउन्सिलखौ सिफायफिननायनि गोथौ राजखान्थियारि खैसार सानाया दिनै प्रेक्टिकेलाव महर मोनफैबाय आरोखि। 16था ट्रेन्सफार साबजेक्टखौ लांफिननाय आरो मोनखानाय 3079 बड' भिलेजेसफोरखौ सोनानै जे बिटिडि दानाय जाबायमोन, नटिफाइड जाबायमोन, कनस्टिटिउसनेल ट्राइबेल एरिया हिसाबै नटिफाइड जाबायमोन, बेखौ दिनै बाउन्डारि कमिसन दानानै दानख्रेबफिननो नागिरदों। बिस्रा मोनसे गिनाय दं, आसाम गभर्नमेन्ट बा आसामनि बौद्धिक महला एन्टि बर'फ्रा। जे मोनसे समाव बर'फ्रा बे आथिखालनि बिटिडि ओनसोलखौ लानानैनो आलादा रायजोखौ बिसोर मोनहैनोबो हागौ। बेखायनो बे बिटिडिआव थाखानाय बेनि जिअ पलिटिकेल बाउन्डारिनि कम्पेक्टनेस आरो कन्टिगुइटि, बेखौ डेमेज खालामनानै एडभान्स दाननायनि राजखान्थिनि खैसारजों बाउन्डारि कमिसनखौ फोजौदों। आरो नै दा बावैनो नैबे दाननि सेप्तेम्बर दाननि 30 अक्ट'खालिनो बाउन्डारि कमिसना रिपर्ट होगोन जाहैदों। बे बाथ्राखौ दाख्लै आसाम एसेमब्लियाव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मिनिस्टार इनचार्ज उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा माखासे एमएलएफोरनि सोंलु सोंनायाव बिथाङा फिननाय होदों। नाथाय बिराद दुखुनांथाव, बिथाङा जिबायदि प्रटेस्ट खालामनांगौमोन, जेबो बाथ्रा बिथाङा बुङाखिसै आरोखि। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों जे थैलाय उजिलाय बिटिडिआव हाबखानाय 3079 गामिखौ दरसेबो दानहोनायाव जों गैया आरो बेखौ होबथानायाव साफ्रोमबो बर' फिसाया बेयाव बाहागो लाफानांगौ।